आरो सोंखारिथाव मैया बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोर बिथांमोना कारिगावआव हठात फैनानै जोंनि नैबे आबसु अफिसाव कारिगाव इउनिट जे आबसु अफिस बेवहाय हामला खालामफैदों, बुफाय बुसि खालामफैदों। बिनि एसे सिगाङाव माखासे न'खरफ्राव बिसोरो आक्रमण खालामदों। जोंनि आन्चलिक एबसुनि प्रेसिडेन्टनि न'खराव बिथांमोना आक्रमण खालामदों। बेबायदि कारिगाव ओनसोलाव बेबायदि जाथाय खालामदों। बिनि उनाव बिथांमोना आरोबाव हल्टुगाव थानाय इउपिपिएलनि केम्पआव बिथांमोना आक्रमण खालामदों। हल्टुगाव प्राइमारि इउपिपिएलनि अफिसखौ बिथांमोना सावदों, बुफाय बुसि खालामदों, बाइक सावना होलांदों। बेबायदि जाथायफोरखौ बिथांमोना खालामदों। जे जाथायखौ आं गोख्रों रावजों आङो निन्दा होयो आरो थाबैनो जाहाथे पुलिसआ बिथांमोनखौ नागिरनानै जाहाथे साजा होयो। मानोना जोंहा प्रुफबो दंखायो सोर सोर फैयामोन, सोर सोर बे घटनाखौ खालामदों। आरो जाथाय थिलियाव पुलिसआबो सफैनानै नुदों। पुलिसआनो मैया होख्रांहरनो बाध्य जादों। बेवहाय सोर सोरनि बबे गारि, सोर मानसिया फैनानै बे गामियाव आक्रमण खालामफैयामोन, बेफोरखौ गासैबो पुलिसफ्रा नुदों। आरो जाथायाव माखासे मबाइलबो थालांदों। बेफोरखौ जों दा एफआइआरजों लोगोसे मबाइलखौ होफानाय जागोन। सोरनि लिडआव एबा सोर फैयामोन बेखौ संलाङोबानो गासिबो मानसिफोरनि नामफोरखौ मोनगोन। सिनायखानाय माखासेयाथ' मानोना पार्टिनिसो मानसि, बे हिसाबै सिनायखानाय बिथांमोनखौ बाय नेम एफआइआर होनाय जागोन। आरो बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे क'क्राझार समस्तियावल' नङा, गुबुनावबो बेबायदि दावराव दावसि जेन खालामनो हाया, बिनि थाखाय गोख्रोङै बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ होननानै जोङो पुलिस बिफान आरो जिल्ला बेंगिरि आरो इलेक्सन कमिसनारनो जोङो बावैनो जोङो बिथांमोननो जोङो लाइजाम हरगोन, एफआइआर होगोन जोङो, जाहाथे बिथांमोना बिसोरनि सायाव आक्रमण खालामो। आङो खावलायनो लुबैदों जाहाथे बेबायदि खुनु जाथाया जेन' रावनिबो फ्राय जेन' बेबायदि जाया। आरो पार्टियाबो जाहाथे बिथांमोन बायदि मानसिफोरखौ जाहाथे कन्ट्रल खालामो। जाय पार्टिया बिपिएफनि मानसिफ्रा बाहाय फैनानै खालामफैदों, लिडारफ्रा जाहाथे बेफोरबायदि मानसिफोरखौ कन्ट्रल खालामो। नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायहरदों।